नैबे जायफोरा देहा फाननानै हमजाबाय, बिसोरथ' जेब्ला फैसा मोनदोंमोन, देहा फानदोंमोन, जेब्ला फालांगिनि समाव दंमोन, गावनि गस्लाफोरखौ खुलाबनानै, फेनफोरखौ खुलाबनानै हो देखायनो हादोंमोन, नंगौ नङा? नाथाय दायो जेब्ला हमजाबाय, ड्रेस थाब्लाबो, लंपेन्ट पेन्ट थाब्लाबो, बे मोखांखौ मानो होबथेखो बिसोरो? खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसे हमनो हाखाबाय जानांगौ, आदा रितन खाख्लारिया बे ससियेल मिडियायाव दावराव जाबाय थानाय माखासे पार्लारफोराव बै देहायारि फाननायनि सायाव बिथाङा फंनैसो बाथ्रा बुंदों आरो बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों जे फाननाय समाव माने मोखांखौ दिन्थिनो लाजियाखैमोन नामा होननानै। नाथाय दायो बिसोरो मोखांखौ दिन्थिनो लाजिदों जे। थ' बिनि सायाव आदा रतन खाख्लारिया जोबोद मोजां बाथ्रा बुंदों। थ' बिथाङा बिसोरनि सायाव मा बाथ्रा बुंदों, नोंथांमोना खोनासंनानै नायग्रोदो। नाथाय दायो लाजिबाय। बे लाजिनायखौ अरायबो लाखिदो। बे लाजिनाया नोंसोरखौ जिउआव जौगाहोथोंसै लानानै फैगोन आरो बे सोलायनायासो बिसोरनि थाखाय इम्परटेन्ट। र र र र र र र र र आंहा मोनसे सोंलु जादों, गोसोआव बिराद गिदिर सोंलु जादों। आरो बे सोंलुआनो जाबाय, नैबे जायफोरा देहा फाननानै हमजाबाय, बिसोरथ' जेब्ला फैसा मोनदोंमोन, देहा फानदोंमोन, जेब्ला फालांगिनि समाव दंमोन, गावनि गस्लाफोरखौ खुलाबनानै, फेनफोरखौ खुलाबनानै हो देखायनो हादोंमोन, नंगौ नङा? नाथाय दायो जेब्ला हमजाबाय, ड्रेस थाब्लाबो, लंपेन्ट पेन्ट थाब्लाबो, बे मोखांखौ मानो होबथेखो बिसोरो ने? मोखांखौ मानो होबथेखो? जेब्ला बिसोरखौ हमदों, अब्लाथ' बिसोर मोखां फांथे फांथे फैनांदों। मानो दासो लाजिबाय? फाननाय समाव लाजियासै नङा होमबा? दा आं माखासे कमेन्ट नुदों, सोरहाबा गोनांथि थायो, उफाय गैयियाव फाननो गोनां जायो सोरनिबा दै। होमबालाय माथो गासिबो फाननांगोन? माथो जेने थेने सानसेयाव बोथिसे मोनजानाय मानसिफोरबो दङ दायो, बिसोरबो फाननांगोन नङा होमबा? जायनि गोसोआव लाक्जारिस जिउ खुंनो थाखाय साननाय थायो, गावखौनो गुबुननि सिगाङाव गोजौहै देखायना लानो इচ্ছা खालामो, गारि गुरा लानानै बेरायथिंनो लुबैयो, बिसोरसो संसारनि लबावहाय, संसारनि मुवाफोरखौ लब जानानैसो बिसोरो गावनि देहाखौ फानो। नङाब्ला सानफ्रोमबो जानो आरो सुखु गोजोन संसार जालांनो, सानसेयाव बोथिनै जानो थाखाय माथो बेसेबां खस्थ' खालामनांगौ? जुदि बे साननै सानसेयाव बोथिनैखौनो जुदि बोथिनैयावनो जुदि गोजोननाय थायोब्ला, मानसिहा सुखु गोजोना बारा फैयो। नाथाय नोङो नंखाय आरो गाज्रि खामानि मावनानै संसारनि नुनायखौ नोङो लब जानानै, नोङो साननैयावनो धोनि जानानै, गारि गुरानि सायाव गाखोनानै नोङो जिउ खुंनो हास्थायदोंब्ला, गाज्रि खामानि मावनानै, बे नोंनि गोजोननाया साननैनिल', बे अरायनि नङा। दा थिग बेबायदिहाय दिनै जाय बेक्तिफोरा हमजाबाय, बिसोरखौ गुबुना बुंनायनिबो, भाइरेल खालामनायनिबो दिनै गोबाङा दुखु मोनदों। जाया जिखौ नागिरो बेखौ मोनो होननाय बाथ्रा दं। जानो हागौ बिसोरो बेखौनो नागिरदोंमोन, बेखायनो बिसोरो बेखौ मोनबाय। दुखु जानांगौनि बाथ्रा गैया बिसोरखौ भाइरेल खालामनायाव, मानोना बिसोरो बेखौनो नागिरदोंमोन, बेयावखायनो बिसोरो बेखौ मोनबाय। आरो बिनि गेजेरजों, बे दुखुनि गेजेरजों, बे लाजिनायनि गेजेरजों जानो हागौ बिसोरो जिबनाव सोलायनायखौ लानानै फैगोन आरो बे सोलायनायासो बिसोरनि थाखाय इम्परटेन्ट। आरो सोलायोब्ला बिसोरनि जिबनाव बे जालांनाय जाथायाबो सानसे बेलासे बावगारलांजागोन आरो बिसोरो सुखु गोजोन जिउ खांनो बोलो मोनगोन। बेखायनो आं दिनै बुंदों, जेब्ला फानदोंमोन बै समावहाय। गावनि देहा अंगफोरखौ दिन्थिनो बिसोर लाजियाखैमोन, नाथाय दायो लाजिबाय। बे लाजिनायखौ अरायबो लाखिदो। बे लाजिनाया नोंसोरखौ जिउआव जौगाहोथोंसै। नोंसोरो बेबायदि खामानियाव आरो आगान दाहोसै।